मोखाङा बन हाफा बादिखा। रायजो राजाफोर मोजाङै नाय बेखौ। अरखावनि मोखाङा माबा अमा हाखुवा बादि नुखाय, सावसबग्रा बादि। रायजो राजाफोर मोजाङै नाय। बिनि बबावबा माब्लाबा बासन होफैब्ला बेखौ दिनै बे खब सास्त्र मिथिया, रामायण महाभारतखौ मिथिया। गोदोनि फान्दुलुफाय दंनो, गोदोनि जोंनि आबै आबौफ्रा खिथालांदों, अर्जुन भीमनि रायजो जानायाव जाय मानसिया हारिनि खाजि मावो, हारिनि दाय मावो, जाथिनि माबा मोनसे अन्नाय मावो, बे मानसिखौ थिग खुनानै थाब्लियाव सुनै लिरनानै मोखाङाव मोख्रा बादि सुनै फुननानै सौरासि गानहोनानै बोबायो। दा बेफोरबायदि बोबायजानाय जाबाय बिसिनि सरित्रआ। दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्मआ डिभाइड आसाम आसाम 50-50 होनना बुंदों। दिनै बे 50-50खौ रायजो मोना लाबानो बोरै फोजोबस्रांना फैखो? रन्जन दैमारिखौ जे टारगेट लानानै दावहा नांदोंमोन अस्त्रदारिजों, दिनै बेखौ सिखाव बुद्धिजों अस्त्रखौ जमा होहोबाय।